Hi guys, दाख्लै बावहाय जोङो भिडिअ बानायदोंमोन टपिक जेनेबा सानै सिख्ला आरो सासे सेंग्रा आं दिनै माखासे बाथ्रा आंनि साननायनि हनायनिफ्राय आं बुंगोन आरोना आं मोनदांथिनिफ्राय बे दाख्लैनि स्ट'रिखौथ' आं खोन्थाखाबाय दा माबोरै जादोंमोन नोंथांमोना गोसो होनानै खोनासंबा आं मा बाथ्रा बुंदों आरो नोंथांमोना एसेबाबो माखासे नलेज मोनगोन आरोना जुदि नोंथांमोना आन्दायदोंब्ला दे आं जुदि नोंथांमोननि गोसोखौ सोलायनो हायाखैबा आइ एम स' सरि दाख्लैना मा जादोंमोन जेनेबा सासे सेंग्राया समावनो मोनसे माने थाखोआवनो जेनेबा मोनसे समावनो जेनेबा बेजोंबो गोसोथोबाय बेजोंबो गोसोथोबाय दे बेजोंबो बाट बा बियो सेंग्राया लाखुमादों आं बुंगोन मोजां मोननायावहाय नों गोसोबायदि मोजां मोननो हायो आनलिमिटेड आं बुंगोन आरोना आनलिमिटेड मोजां मोननो हायो दा नोंथांमोना हाब मा बुंखोलै बिलाय सानगोन आरोना आंनि बुंनाया मानो होनोब्ला आनलिमिटेड मोजां मोननायानो जागासिनो दङ दायो होमबा बेनोथ' एग्जाम्पोल ना नङा होमबा आंथ' बेखौ दिरुनाखै बेखौ नों आं बयबो गासिबो दिरुनगासिनो दं नायदो नोंसोरनो नुबाय माबायदि जादों बाट आं सानो बेखौ मोजां मोननाय होननानै आं साना आरोना बाट बे जास्ट गेलेनाय एन्टारटेनमेन्ट बाट मोजां मोननाया ओरैबायदि आरोना जेनेबा जायो सासेजोंल' नङा बयजोंबो जानो हानाय गोहो थायो मिथिबायना बयजोंबो जानो हानाय गोहो थायो स' दाख्लै बावैना माबायदि जादों जेनेबा बै सिख्लाजोंबो गोसोथोबाय आरो बै सिख्लाजोंबो गोसोथोबाय बाट बे सानैखौबो लाखुमाना दोनदों जे बे सिख्लाखौबो लाखुमाना दोनदों जे बे माने बे सेंग्राया रावजोंबो मोजां मोनला गावजोंल' मोजां मोनो आरो बैखौबो बिदिनो लाखुमाना दोनदोंमोन बेबायदि आरोना सिस्टेमा माने आं बेयाव खोन्थानि बैखौ लाखुमाना दोनाखै सेकेन्डखौ लाखुमाना दोनाखै मिथिखायोमोन अलरेडि नैबे सिख्लाजों मोजां मोनो होननानै खिन्थु जास्ट बेखौ लाला गारसिगोन आरोना बिराद इजिथार आरोना दा बाथ्राया मा जाहैबाय सानैजोंबो बे फिजिकेल्स जाबाय ओमफ्राय दानाबा बे सिख्लायाथ' थानो हाया बिदि न'खराव बदनाम जागोन मागोन नङा होमबा मान सनमाननि खोथा थायो खायसे मानसिफ्रा बिदिखौ हाथ्राना हाखायानो हाथ्रा माने हाखाया नोंबाबो आंबाबो हाखाया खायसे मानसिफ्रा खिन्थु बेखौ गेलेनायनो खालामो आरोना रायजो राजाफोर दा जाय मानसिया सासेजोंल' गेलेनो सानदों बे सिख्लाया आंनाव कमप्लेन खालामहरबाय जेनेबा सासेजोंल' मोजां मोननानै थानो लुबैदों जेनेबा सोलो गेलेनायखौ होनदों आरोना बे सासेजोंल' जायखौ मोजां मोनदों बेजोंल' आरो गुबुन बेनो नाङा बेबायदि मानसि मोननो बिराद गोब्राब दै आं बुंखायो बेबायदि मानसि मोननो गोबां गोब्राब ओमफ्राय दा बे सिख्लाया आंनाव कमप्लेन खालामहरनानै रायज्लायहरनानै दानाबा आं भिडिअ बानायना होबाय जेनेबा बुंनानै होबाय टपिकखौ आं रायज्लायना होबाय जेनेबा आङो बिनि सायावहाय रावनिबो नाम बुङाखै आङो जास्ट बुजिथों होननानै जाहाथे आंनि बाथ्रा बुंनायखौ बुजिथों माखासे सुबुंफ्रा आरो जाय मानसिया दा खालामदों बेबो बुजिथों थाङो थुङै बिथांमोना दायो कर्ट मेरेज जाबाय आरोना रायजो राजाफोर इसोरनि उनावहाय अब्लाबो माने मा जायो जाय बाथ्राया जाखाबायानो नङा होमबा अब्ला बिसोर गारनो हागोनखौ एसे थान आरोना दा गावसोरनि सायाव दङ दायो अब्ला कर्ट मेरेज खालामबाय फोथायहोनानै माने बे सेंग्राया बैखौबो मोजां मोननानै थगायनानै दोनदों बेजोंबो सोलो गेलेबाय बेजोंबो सोलो गेलेबाय नङा होमबा ओंखायनो आं सानो नोंथांमोना जुदि मोजां मोनदों आरो बेखौ गारगोन बायदिब्ला फिउचाराव अब्ला बेजों सोलो माब्लाबाबो दा गेले जास्ट मोजां मोन रायलाय लोगो हमोबा हम जेनेबा बिदि रायज्लाय बास बेल' बाट आजिखालिनि जुगाव बिदिना थाबाव बिदि मोजां मोनबानो सेटेल मोजां मोनबानो सेटेल आं गोबां गेदेर गेदेर सुबुंफोरनि विकिपिडिया नायदों दै इउएसआनो जा इंलेन्डआनो जा मायानो जा आउट अफ कान्ट्रिनि बा जोंनि भारत हादरनिबो हाबा जायो आरो बिनि गेजेराव बोसोरब्रै बोसोरबा थागोन आरो गथ' जोनोम होसिगोन आरो बिनि गेजेराव बेखौ मा डाइभर्स खालामसिगोन आरो गोदान लासिनलाय सासे मानसियानो साथाम साब्रै गाहाम लायो मिथिबायना गोदोनि दिननिबो आं फरायनानै नायबाय आरोना ओरैबायदि मानसि आरो खायसे मानसिफोरा हाबा थैयो आरोना जेनेबा हिन्जाव थैबाय आरो गोदान लाबाय नङा होमबा बेबायदि आरोना गोबां सुबुंखौ नुयो दा जोंनि धोरोमाव मोनथिनाय मथेब्लाथ' जोङो माने सासे मानसिजों हाबा जानांगौ नङा होमबा खिन्थु गुबुनफोरनिखौ जेनेबा हमना ला मुसलमानफ्राथ' गोबां हिन्जाव लाबावोसो बा साब्रै साबा लायो बिराद बायदिसिना लायो मिथिबायना खायसे लायो आरोना बिदि बाट जोंनि धोरोमावहाय सासेल' लानायखौ माबायो आरोना अब्लाबो खायसे मानसिफ्रा लायो टाउनफ्राव थासिगोन आंथ' गोबां माखासे सुबुंफोरखौ टिकटकफ्राव बा ससियेल मिडियाआव इन्सटाग्रामफ्राव बेफोरबायदि भिडिअ नुबाय सानै हिन्जाव लानानै थायो सासे हौवायानो गोबां खुसि आरो बिसोर हिन्जावफ्रा स' बेफोरबायदि मोजां मोननायाव आं जेबो बुङा लानो हायो गोसोबायदि जुदि सानै हिन्जावा बिसोर मिलायनानै थानो रोंगौ आरो जेबो प्रब्लेम गैया सासे हौवाजों थानो हानाय बिदिब्ला
आं बेखौ जेबो बुङा जे दायनिगिरिनिबो बाथ्रा बुङा आं बुंबायना मोजां मोननाया माबायदि लेभेलसिम थांनो हायो आं बुंखाबायना स' खालि मा मोजां मोननायाव थगायनायल' दा जानो नाङा आरोना थगायबाय जाबाथाय जेनेबा हमना ला आं दहाय बुंदोंना बे सेंग्रानि टपिकआव बे सेंग्रा थगायदोंमोन नङा होमबा थ' बेबायदि आरोना दा नोङो नैबे सेंग्राखौ मोजां मोनबाय आरो बे सेंग्राखौ मोजां मोनबाय बे सेंग्राजों सानैबो मोजाङै मोनथिलायो जे नों सिख्लाखौ जेनेबा हमना ला आंखौनो बुंना लाबाय आं सासे सिख्ला जाबाय जेनेबा सापस हमना ला बै सेंग्राया आंखौ मोजां मोनो बै सेंग्रायाबो आंखौ मोजां मोनो बाट आं रावनोबो खोन्थायाखै जे आङो बेजोंबो मोजां मोनो होननानै आं बिसोरनो खोन्थायाखै आं बै सेंग्राखौ बुंबाय आं नोंखौल' मोजां मोनो बेखौ बुंबाय आं नोंखौल' मोजां मोनो बे थगायनाय जागोन जायाखै जाबायना जुदि सापस हमना ला बे थगायनाया गाज्रि जाबाय दे होमबाना बेयाव मानो होनबा मोजां मोननाया थगाय नालाय सापस हमना ला आं सिख्लाया जेनेबा बै सेंग्राखौ मोजां बेखौबो मोजां मोनो बाट बिसोर सेंग्रा सानैबो मोनथिलायखायो जे आंजों बिसोर सानैबो मोजां मोनलायो बाट बिसोर सानैजों गोरोबलायनानै थायो नङा होमबा जेबो नांलायनाय गैया खिन्थु बिसोर मोजां मोनलायबाय थागोन आरो बिदिनो स' बेफोरबायदिखौ जेबो बुंनो थांला बिसोरनि गोरोबनायनि खोथासै आरोना खिन्थु आं जिबनाव नुफेराखै जेनेबा सासे हिन्जावा सानै साथाम हाबा खालामनाय बिदि आङो मोनथिफेराखै आरोना 100बाबो माने 100 जनाव 1%बो वान माने सासेबाबो खोनानायखौनो मोनबावाखै आं खिन्थु बेफोरबायदि आरोना खिन्थु लाइफ पार्टनार थानायखौ आं मोनथिबाय आरोना जेनेबा बेजोंबो पार्टनार बेजोंबो रिलेशनशिप बाट बिसोर सानैजों जेबो प्रब्लेम माबा गैया मा होनोमोनलाय इसु गैया जेनेबा जेबो प्रब्लेम गैया जेनेबा बेजोंबो मोजां मोनब्लाबो बे सेंग्राया प्रब्लेमाव गैया आरो बेजों मोजां मोनब्लाबो बे सेंग्राया प्रब्लेम गैया खिन्थु बिसोर हाबा जालायखाया आरोना जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायल'सो बाट आं खोनायो जेनेबा सानै हिन्जावा बा साथाम हिन्जावा सासे हौवाजोंनो हाबा जायो आरो एखे समावनो आरो बेजोंनो थागोन खुसि आरोना बेखौ जों ससियेल मिडियाआव अन दा स्पट पाब्लिकलि जों नुगासिनोबो दंखायो नुदों आरोना दा मिलायनो हायोब्ला जेबो नङा खिन्थु मिलायनो हायाब्लासो आरोना बेबायदि बाथ्राया मोजां मोनलायनायनि बेथ्रायाव स' दाख्लैनिया दायनिगिरि खाथार मानो होनबा थगायदों मिन्स दायनिगिरि नङा होमबा बिनि मिनिङा बे नङा कि नोङो सासे मानसिजोंल' हाबा जानानै सासे मानसिजोंल' थानो हायो बिदि नङा आरोना नोङो जुदि मिलायनो हायोब्लाथाय नों थानो हायो बाथ्राया एसे नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जेरै जों मिथिखायो जेनेबा सासेखौनो मोजांमोन गोसो गोथारै आरो जेसेबांखिनि सोरगोनि हाथरखि बोख्लायनानै होफैनो गोसो ओमफ्राय अखाफोर बोख्लायनानै होफैनो गोसो बेबायदि अननो गोसो सासेजों अन आरो बिनिफ्रायनो अननाय मोनगोन मोजाङै आरो गुबुननि गोनांथि गैया आंनि मथेब्ला आरोना खायसे खिन्थु थोआ सानै साथाम नांगौ बाट आरो खायसे ओरैबायदि सिचुवेसन जायो बै सिख्लायाबो नोंखौ बिराद मोजां मोनो आरो बे सिख्लायाबो नोंखौ बिराद मोजां मोनो खिन्थु सानैबो गारा अख्रा नङा होमबा अब्ला मा खालामो बेबो गारा मा खालामो बिनि गेजेराव सेंग्राया मा खालामनो उफायथ' गैया बिसोर सानैखौनो गारनो नागिरो उनावहाय अब्ला बिसोर सानैखौ गारनो नागिरनायावहाय अब्ला मा बिसोर सानैजों मा मिलायलायनानै दे सानैबो ज' बेजोंनो थानोसै होननानै बे सानै हिन्जावा बेजों थायो बिदि बायदिबो सिचुवेसन जायो खायसे मिथिबायना स' बेबायदि जों नुनो मोनबाय गोबांनो ओमफ्राय आं आसा खालामो नोंथांमोना एसेबा बुजिबाय आं खालामो नोंथांमोना मोजां मोनलायनायाव गेलेनो नाङा जायखौ मोजां मोनदों नों जुदि बेखौ गारगोन बायदिब्ला नों बेफोरबायदि सोलेरारि गेलेनानै गारनो नाङा नों जुदि मोजां मोननानै बेखौ लाथारगोनबासो नों जुदि लायोब्ला बे आरोना खिन्थु हाबानि सिगां बेफोरबायदि जानायाथ' पाप खामानि मावनाय होननानै जोङो मोनथियो धोरोमाव नङा होमबा दायो नोंथांमोना बुजिनो गोनांखा आं जि बुंबाय आंनि रोंगौथिखौ लाना बुंबाय आरो बुंबावनो गोबां खोथा दंबावो बुंबाय थागोन लासैनो भिडिअ बानायना दिनैल' नङा जों बानायबाय थाखायो बुंबाय थागोन स' थेंक इउ स' माच दसे सम होनायनि थाखाय बाय थेंक इउ